हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय चैनल। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। गोबावसिमोन ब्लग लाबोया, दिनैहाय ब्लग लाबोबाय। आरो जुदि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै बयबो सापर्ट खालामनानै हो, साबस्क्राइब दाबायनानै हो आरो लाइक शेयार खालामनानै हो। एक्चुअली जोङो फैनाया मा होनो बिदिनो गथ'फोरनि आधार कार्ड बानायनो थाखाय फैदोंमोन आरो फेमिलिया खावसे बेबायदिनो थांग्रोबाय दस्रा खामानिनि थाखाय। दा जों बिसोरखौनो लोगो हमहैफिननो नागिरदों। गेलेग्रा मा दं नै मामि नै मा औ मोजां नुवाखै? दे नायदो दे। भिडिअखौ नायलांदो बिदिबा लोगोफोर जोबजासे। दायो जों फेमिलिजों ज' लोगो मोनफिनबाय। दायो फेमिलिजों ज' जाफैबाय जोङो। नै जोङो बिदिनो भारा खरा नायफैबाय बेयावहाय एसे टिफिन इरि लानो होननानै आरो गारबा इरि लानो होननानै बिदिनो भाजा भुजा दोननो थाखाय टिफिन नांगौ जादों आरो बिराद मोजां दङ नै बेयावहाय किउटनो गोरलै नुदों आङो बिराद मोजांनो। नै फिना बेगा नै दा लाथ'वा एसे माबायावसो लागोन। लाथ'वा মহিলা মানে কিবা সেউজীয়া কিবা কলা হৈ যায়। কপাৰটো কলা হ'ব। কপাৰটো যিমানে পৰিষ্কাৰ কৰি মাজা না কিয় 1 ঘণ্টা পিছত কপাৰ ধীৰে ধীৰে কলা হয়। তাহলে আৰু কি আছে আমাৰো ঘৰত ওই গ্লাসটো আছে যে কপাৰ কলা হ'ব। সো আছে একটা এই লাদু এই সাবসিন অরিজিনাল কপারই নহয়। অরিজিনাল নহয় না? অরিজিনাল নহয়। কপার যদি কলা হৈ যায় তাহলে এটা অরিজিনাল। কলা হইছে আছে কিবা গ্লাস আছে। দেখাতে বেয়া লাগে অলপ কলা হলে। কিন্তু এটু আবার পানি পিলু লাদং না। এই গলিলে দেখো লাংখাদों। যা লাংखाबाय। गैया नि माबाया देरहाजोबथोंसो। सिगाङाव जानांगौ। बेबायदियाबो लाजायो ओंख्रि नै ये गिल्ली नै ये मम' बानायग्रासो ने बिलाइ बेफोरदां ओइ दायो लाखांनानै फैबाय लोगोफोर। दायो एसे दखानाव रिफ्रेशमेन्ट खालामनानै न'आव थांसिगोन। दा बिराद दुस्थ' खालामो फिसाफ्रानो अयथासार नैजाय सानैजों बिब' बिनानाव बिराद दुस्थ'। दसेनो नांलायो दसेनो जालायलायो दसेनो अनलायो बेबायदि बिसोरो। नै आनैनो हरबाव दे गावगा मोनजानायनि। Sina, hello. Nung मा जादों? एकदम नै लावलायलायखादों गियान सानखोन दे। मा जादों सिना? ओरैनो चावमिनाबो जाजोब्बाय। दायो जाखांबाय लोगोफोर। दायो न'आव थांसिगोन। स' भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो बिदिनो सापर्ट खालामनांगौ।